नै एसे खामानि मावफैबाय नै हासिबनालाय मावबाय सफेरबो लाबाय एसे आंनि ब्लगखौ नायलांदो माबायदि जादों नोंथांमोनजों शेयार खालामनो बेनोसै आरो दा भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै नै जोंना मागो दमासिनिया रेडि जाहांबाय नै हासिब लाना फैदों बिराद मोजां साजायदों नै जोंना बिलाइजों साजायदों नै जोंना है थोगारलाय होनबाय थायो बरिया जाबाय नै बरिया सालायनायनि दायथ'खौ लागोन बाइक सेट एन्ड लाइट्सआव दंमोन निजोरां बसुमतारी अन्थाइ बर' नुवाखैरा बे बर' रन्जित गयारि ट्रेन्सपर्टेसन दंमोन रामोनदा बर' मैला दैमारि गिताव बसुमतारी जाफुंसार बसुमतारी रावबो खेबग्रा गैया जोंहा खामानि मावनो फैदोंलै जों खेला सामलायनो फैयाखै दै खेलाखौ फुजायाव बिबानगिरि हिसाबै दंमोन बिराद मोजां बानायदों नै मैखुन आरो सावथुन बसुमतारी ओरैबो कालचारेल एन्ड आदार्स एक्टिभिटिसआव दंमोन रेशमा दैमारि बिदां बसुमतारी आहाबो सिबनाय हाबाफारियाव मोनदों बेनि अनगायैबो गासैबो बेलागुर सावनाय हाबाफारियाव साजायनाय आरो पेन्डेल बिनि थाखाय गासैबो कफि बायदिया जोंना दैजिं मेलानि बायदि सिख्लाफ्रा सावगारि आखिनो फैदों बादायलायनायबो दंना जोंना दिसथाबथारलै दामबाय थानाया बेखौ जों गासिबो साफा खालामजोब्बाय नायलाय गासिबो बेखौ साफा खालामजोब्बाय जों सिबजोब्बाय नै लास्ट बेनो सिबनाया अमा बेदर मोनजागोननि खोथा लाबो मेथाइ जानो लाबो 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 फैसा मोनबाय नै जोंहा नै थाइबालायबाव चक्लेट जाहैनांगौ जोंहा होख्लायथार जेराव बायदों मानो सल'आ बेफोरखौ सल' बानायबायो ओइ मा बानायबाय थादोंलै आदामोन मा बानायगोन लाब आइ लाब मागो बानायगोन नै बिथांमोना साजायगासिनो मालाय दिनैनि साजायग्राफ्रा नै सिख्लाफोर दङ नै फट' लानो रेडि जादों रागा जोङो बियो भिडिअ खालामबाथाय दा जोंनिया जागोन 100 मिटार खारनाय स्टुडेन्टफोरनि LP एन्ड एमइ हाइ स्कुलनि दं खोमा नै जोंना रेडि जाबाय थांनायफ्रा नै बेयाव खारनांगौ बै थांबाय जा मोजां नुजाबाय बाव गावला खारनांसै खारनायनि नै दा पानि माथि गेलेनो रेडि जाबाय हायाव दङ हायाव हा होनबाथाय हायाव नोंथा दै होनबा ओरैबाद दे मिथिखादां जिथिखाया दै होनबाथाय बेयाव बारबो पानि माथि गेलेग्राफ्रा नै रेडि जाखानो फैनांगोन दै होनोबाथाय उनथिं थांनांगोन ओहो दैया दै फैबाय
फैबाय देन दै हा हा दै हा हा साथामल'सै नै गायै गायै दै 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 हा दै ha दै ha दै दै हिन्जावसाफोरनि सियार खेला मेथाइ दामनायाव नोंसोर थाबाय थानांगोन जाजोब्बाय दा मेथाइ दामग्राया उनथिं नायनांगोन फैलायगोनलै 솔직히 한번 자식이네 무슨 길들 아유 가라본다 공치가 사진 좀 자식 아이스 액션 나와 거기서 방향이야 그래서 그 공기를 믿고 있어 봐요 한 마치 시작이라 근데 그냥 미니 대화는 봐요 이거 하나 जोंनानै डिजेया जोंनि डिजे दा मोनायाव मोसानांगौ जोंहा बारा कालार नुवालै कक'आनो अयथासार कक' बोरैबा नुयो दाबो मोनानिया खोमसि नुयोहाय मोजां नङा सासे खय जानानै थाबाय नै नै खोमसिसो नुयो नै लाइटआनो मोजां नङा हा बिसिनियाबो मोजां जादों साजायनाया मालाय बोर बिग्राफ्रा नै बेलांगुरनि बोर बिग्राफोर नै जोंना डिजे बालाया बारा मोजां नुवाखैलै लाइटआ बिनानै जायो जाहाथे गावजों गाव आं मोनजादों आं मोनजायाखै बुंलाया दा बेखौ आं बुंगोन माने खस्थ'आ सोर मोनो दैदेनगिरिफ्रा मोनो दैदेनगिरिफोरखौ अननांगोन बिसोरो सानसेल' नङा सप्तासे सिगांनिफ्रायनो बिथांमोना खामानिखौ मावबाय आङो बिलालै बिथ'ला आं नांथ'ला आरो जोबनो आं नांथ'ला दा बे जोबजासिमाव जाहाथे गामिनि जिबिला रायजो राजा आइ आफा बिथांमोन फरायनाया दावगानो हाथों
जुग जुग रायजो मोनजाथों बेमार आजारनिफ्राय बारग'थों साहानि बिहारा साहा थांथों खोलानि बिहारा खोलाहा थांथों सोनाबनि बिहारा जोङो दाउला सौलायनाय नायनो फैबाय बयसफोरनि ने मम्मी नों गेलेना गेलेया आं खिथुनि संगोन आं खुसेरा आं खानायजोंसो फुथारगोन रेडि जाबाय सौलायनो रेडि जाबाय जोलाफ्रा ayo jangan guli pegon guli pegon jangan mau orang datang tuh hakim naga mau jangan naik nggak naik kau cibai थालिर बिफां गाखोनाय थाव फुनखाबाय नै जाय गाखोनानै बै गोजाखौ लायनो हायो बेनो मोनगोन दाउ मासे ओइ दाउआ बोरै गाखोगोन बेखौ फा स्लिम स्लिम ओइयाव गान्थि दंस्रोहैलायबावो ओमफ्राय आइ लाभ मागोआ जोंना लाबा गैला रेडा गाबाय ओइ नों आइ लाभ मागोआव फट' लानो नागिरनाया ह रेड कालारा गैला गाबाय दा मोजां जाबाय Pakai gaखानानै इखौ लायनांगौ हाबायबायो नै दाउला मोनथारगोन दाउला मासे खनसे बारसिना